नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय हामलायहरनाय जाबाय। बे समावहाय भिडिअ बानायनोबो सम मोनाखै। मोब्रुं मुसि दासो उन्दुनानै सिखारदों। देग्लायनि बोसोराव जोबोद मोजां बोसोर। गुड फ्राइडे आरो बैसागु जोबजोब्बाय। गुड फ्राइडेआ जाबाय मोनसे धोरोमनि सैनांनाय, दुखु सैनाय। रंजालि बैसागुआ जाबाय जों बर'फोरनि थाखाय रंजानायनि दिन। आरो बे साननैसोआवहाय रंजालि बैसागु आरो गुड फ्राइडेनि समावहाय गोबां एक्सिडेन्ट जानानै मुंख्लं जानायखौ नुनो मोनगासिनो दङ। दा सेंग्राफ्रा लोङै जायै गारिफोरखौ मोजां सालायनांगौ। माने सोरबा खुसिजोंनो उसिफावो आरो गारिफ्राखौ दाब्रायलाबायो, बेयावनो फेल जायो, एक्सिडेन्ट जायो। बाक्सा, क'क्राझार सयजनसो जाबाय दा बेफोरबायदि थैनायखौ नुनाय एक्सिडेन्ट। आं सम मोनैनि थाखाय भिडिअ बानायाखै। बैसागुआवथ' दा गोबां मानसियानो रंजागासिनो दङ। रंजाथोंसै सोर सोर रंजानो गोसो। लोंला जाला गारिफ्राखौ दाब्रायला दाब्रायलि खालामलाबायनाङा। एक्सिडेन्ट जानो गोबां चान्स थायो। भिडिअ बानायनो सम मोनैखाय आङो ससेब्लाबो लाइभ फैनानैनो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनायसै होननानै बे लाइभआवहाय दसे समनि थाखाय फैनाय जाबाय आरो। बैसागुनि गासैबो बिजि नामा नायनो संलिया नामा रावबो फैयो ओंखारलाङो फैयो ओंखारलाङो। सोरबा सोरबा माइब्रानि लोंनायाव बिजि जां। नोंथांमोना माइब्रानि लोंनानै बिजिब्ला आंहा साहाजोंसो बिजि जायो। रावनिबो कमेन्ट गैया माथो। सोर सोर माबायदि रंजाखो अननानै कमेन्ट हरदो। रंजालि बैसागु हाबनायनि आरो लोगोसे गुड फ्राइडे फालिग्राफोरनि थाखाय गुड फ्राइडेनि। गुड फ्राइडेआथ' दा दुखु सैनांगौ जाहैबाय। गुड फ्राइडे फालिग्राफ्रा दा दुखुआवसो दङ। रबिबार हरावसो रंजागोन। गुड फ्राइडेआ जायफोरनाखि गुड फ्राइडे फालियो रबिबार हरावसो रंजागोन गुड फ्राइडे फालिग्राफ्रा। जेब्लानाखि जिसु ख्रिस्ट'आ थैनायनिफ्राय थांखांफिनो रबिबार हरनि 12टा सुनिबार हरनि 12टा हाबनाय लोगो लोगो जिसुआ थांखांफिनगोन। बै समावसो रंजागोन गुड फ्राइडे फालिग्राफ्रा। दा बैसागुआथ' जों बर' हारिनि रंजानाय सान जाहैबाय। बोसोर गोदान होननानै फालियो। दा आङो समबो गैया ओरैनो खामानि मावै दसे गुड फ्राइडे आरो बैसागुनि नामाव लाइभ होनोसै होननानै दसे सम फैनाय जाबाय नोंथांमोननि सेरावहाय। माबायाबो गिलासाबो लाखिनो हागौ माथो आंनि मबाइलखौ ओरैबायदि गरम। हाया। दा बेखिनियानोसै लोगोफोर।
जायफ्रा रंजादों बेरायदों मोजाङै मोजां गारिफोरखौ सालायबानो जाबाय जाहाथे बेफोरबायदि थांनाय समनि बायदि एक्सिडेन्ट जाबावा नोंथांमोना गोबां निउस चेनेलफोर नुखाबाय जानो हागौ गोबां बाक्सा क'क्राझार एक्सिडेन्ट जानायखौ बिराद दुखुनांथाव सोरबा जायगायावनो जिउ गोमादों माथो बुंबावनो लोगोफोर नोंथांमोना लोङै जायै गारिफ्राखौ मोजां सालायब्लानो जाबाय खेल खालामनानै सालायब्लानो जाबाय दा बेफोरनोसै आरो आं जोबनायाव बेखिनिखौनो बुंनानै लोगोसे आरोबाव रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आरो लोगोसे गुड फ्राइडे थाखायबो दुखु सैनायखौ नोंथांमोननो बावहरनानै आङो दिनैनि लाइफखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आङो दा खामानियाव बेस्थ' आङो मानदेयावसो सुटि मोनगोन मानदेयावसो एसे बेरायलाबायनानै नोंथांमोननो देखायनोसै समबाराव सुटि मोनगोन दा बेखिनियानोसै लोगोफोर रंजालि बैसागुनि नामाव बाय बाय बयनिसिमबो दसे सम लाइफआव फैनायनि थाखाय